खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउस चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। सुबुं माहारिफोरनि गेजेराव गावजों गाव इनायै बुथारलायबाय थानाय जाथायखौ गोबां नुनो मोनबोबाय थादों। बे बारावबो जादों राजस्थानाव मोनसे जोबोर गिख्रंथावना जाथाय। सासे सुबुंखौ बुथारनो थाखाय 9 खेब ट्रेक्टर साखाजों हुख्रेमनानै बुथारदों। फोरमायनाय बादिब्ला बे जाथाया राजस्थाननि भारतपुर जिल्लानि सिङाव थानाय बयाना पुलिस थानानि बेन्दोंआव जादों। बे जाथाया मोननै हानजानि गेजेराव हानि जेंनाखौ लानानै जादों। बिनिनो मोनसे हानजानि बाहादुर सिंह गुर्जरनि दैदेननायाव ट्रेक्टर लानानै जेंना गोनां हायाव हालि एवनो थाङो। बेनि खौरांखौ गुबुन मोनसे हानजा अन्तर सिंह गुर्जरनि दैदेननायाव बै जायगायाव सहैयो आरो हाल एवनायखौ होबथानायाव दावराव दावसि सोमजियो। बे समावनो 43 बोसोरनि नारपा सिंह गुर्जारा ट्रेक्टरखौ हेंथा होना हालि एवनायखौ बादा होनो सिगाङाव गसंथेना होदोंमोन, नाथाय ट्रेक्टर सालायगिरिया बिथांखौ इनाय अनागारै साखाजों हुख्रेमदों। बेल' नङा, बिथाङा बिखौ थैयैखौ नुनानै ट्रेक्टरखौ सिगां उन खालामबाय थानानै खेब 8 बार हुख्रेमनानै बुथारदों। दा बे जाथायखौ लानानै भारतपुरनि एसपि अम प्रकाश कालबानि बिथाङा मोन्नैबो हानजानि गासै 120 सुबुंफोरखौ हमना लांनानै नायबिजिरनाय खामानिखौ मावगासिनो दं होननानै फोरमायथिदों। लोगोसे बिथांमोनखौ नखरनिनो सोमोन्दोनि जाज्लायो होननानैबो मिन्थिहोदों। साननैसो सिगांसो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा रायजो नाङैनो थाखो 9 आव फरायबाय थानाय फरायसाफोरनो बेसेन नाङा जासे सिएम स्पेशेल स्किमनि दारै साइकेल रानना होनाय हाबाफारिखौ लादोंमोन। दा बिनिनो बाहागो महरै रायजोनि केबिनेट मन्थ्रि आरो ओनसोलनि इएम एबा एमसिएलएफोरा जिल्ला जिल्ला बेफोर साइकेल राननाय हाबाफारिखौ लाबोबाय थादों। मैयाबो बेबादिनो सा 353 फरायसाफोरनो बेसेन लाया जासे साइकेल राननानै होदों। बिटिआर हालामनि चिरां जिल्लानि रनिखाता गोजौसिन फरायसालियाव थाखो 9 आव फरायबाय थानाय गासै 353 फरायसाफोरनो आसाम सिएम स्पेशेल स्किमनि दारै साइकेल राननानै होदों आसामनि एमएलए जयन्त बसुमतारी बिथाङा। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बिथाङा खौरां बिजोङाव बुंथियो दि माब्लाबा थि समाव फरायसाफोरा फरायसालियाव थांनो हायै आरो गोरिब गुन्द्रा थाखोनि सुबुं एबा फरायसाफोरा फरायसालियाव थांनायनि फारसे जेंनायाव गोग्लैनाय बेफोरबादि थासारिखौ बिथा खालामनानै आसाम सोरखारनि सिएम स्पेशेल स्किमनि गेजेरजों जिल्ला जिल्ला रायजोनि गासैबो थाखो 9 आव फरायबाय थानाय फरायसाफोरनो साइकेल रानना होदों। बेजों लोगोसे बिथाङा बुंबावो दि दिनैनि गेजेराव साइकेल मोननाय फरायसाफोरा फैबाय थानाय समफोराव आरोबाव साबसिन फरायसालियाव थांनो हानायनि फारसे खाबु मोननो हागोन होननानैबो फोरमायदों बिथाङा। जायफोरा फिसा हिन्जाव दं, नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां। जुदि नोंथांनि नखरावबो फिसा हिन्जाव दङब्ला 15 लाख रां मोननो हागोन। बे खाबुखौ होदों बेटी बाचाओ बेटी पढ़ाओ बिथांखिनि दारै स्टेट बेंक अफ इन्डिया बेंकआ। जायफोरा फिसा हिन्जाव दं, नोंथांमोना 15 लाख रांनि मुलाम्फाखौ मोननो हागोन आरो लोगोसे नोंथांमोना दानफायाव बेंक एकाउन्टआव 3000 रां जमा दोनोब्ला 7.6% सुद होनाय जागोन। बेनिफ्राय 14 बोसोर उनाव नोंथांमोननो होगोन 9,11,570 रां। उनाव जेला रां जमा जाखांनायनि उनाव सम सिमाया जोबथाहैगोन अब्लानो 15,22,221 रां मोननो हागोन। बे बिथांखिनि सोमोन्दै आबुङै मोनथिनोब्ला नोंथांमोना अनलाइन sbi.sbi आव लग इन खालामनानै नायनो हागोन। बेजों लोगोसे पस्ट अफिसनि गेजेरजोंबो बे रांनि मुलाम्फाखौ मोनफुंनो हागोन। लोगोसे फोरमायबावनाय बादिब्ला नोंथांनि फिसाजोआ खमैबो 10 बोसोर बैसोनि खम जानो नांगोन आरो नोंथांनि नखराव 2 फिसाजो थानाय जानो नांगोन, अब्लासो नोंथाङा बे बिथांखिखौ मोनफुंनो हागोन। दुर्गा फुजानि समावनो देरगावआव मोनसे गिथावना जाथाय जानानै थाङो। बिजया दशमी सानखालि पुलिसनि थाखायनो जिउ गोमानानै थांबाय सासे लाइमोना। थांनाय मंगलबार बिजया दशमी सानखालि अजय दत्त होननाय सासे लाइमोना लोगोफोरजों रंजा खुसि बिमा दुर्गानि मुसुखाखौ देरगावनि कुमारगाव दालांनि सिङाव थानाय दैसायाव फोजावनो थांदोंमोन। नाथाय बे समावनो सासे लोगोआ नांज्लायबाय थानायखौ होबथानो थांदोंमोन। बेयावनो देरगाव पुलिसफोरा बिथांखौ पुलिस गारि सिङाव सोनानै गोबां बुग्लिदों आरो चितरन्जन होननाय पुलिस जिपनि ड्राइभाराबो मोखाङाव गोबां खेब सौनानै मोखांखौ बुखांहोदोंमोन, जायनि दुखुआव अजय दत्तआ गावखौ फोथैनायनि लामा लायो। थैनायनि सिगां बिथाङा गावजों जानाय जाथायफोरखौ फेसबुकआव मोनसे भिडिअ खालामनानै खोन्थालांदों। साननो गोनां बाथ्रा दि जेबो दाय गैयाजासे पुलिस बिफाननि बेफोरबादि खामानि मावनाया बेसेदि गनायजाथाव।
आरो दा बे जाथायनि सायावनो गिबि मन्थ्रिनि बिथोनाव आसामनि डिजिपि जिपि सिं बिथाङा गलाघाट डिस्ट्रिक्टनि एसपिखौ गोख्रों नायबिजिरनो बिथोन होबाय होननानै फोरमायदों। दान मोनसेनि सिगां इन्डिया आरो भारत मुंखौ लानानै दावराव जानायखौ नोंथांमोना खोनाखादों जानो हागौ। मिरु एनडिए एबा बिजेपि सोरखारनि हेंथा कंग्रेस दोलोआ गुबुन गुबुन राजखान्थियारि दोलोफोरखौ लानानै फैगौ 2024 मायथाइयाव मिरुनिफ्राय बिजेपि सोरखारखौ बोख्लायनांगौनि थांखिजों मोनसे जथाय आफाद दानाय जादोंमोन, जायनि मुंखौ इन्डिया होननानै लानाय जादों। दा बेनि सायावनो मिरु सोरखारा हादोरनि मुंखौ इन्डियाखौ सोलायना मोनसेल' मुं भारत लाखिनो थांखि लानायखौ नुनो मोनबोदों। बिनि लेखायै थांनाय G20 जथुम्मानिफ्रायनो हादोरनि मुंखौ इन्डियानि सोलाय भारत लिरबोनानै नुनो मोनबोबाय थादों। दिनै फैयै फैयै हादोरनि गासै फरायसालिफोरावनो इन्डिया मुङा गोमानो थांगासिनो दं, मानोना फैगौ बोसोरनिफ्राय NCERTआ गासै बिजाबफोरनिफ्राय इन्डिया मुंखौ सोलायनानै भारत मुं लिरनायनि थाखाय थांखि लाबाय। बे बारनिफ्राय फरायसा फरायसुलिफोरा हादोरनि मुंखौ इन्डिया होननो बुंनो एबा फरायनो मोननाय नंला, भारत होननानैसो लिरनो एबा फरायनो नांसिगोन। थारैनो बेफोरबादि राजखान्थियारि खैसारनि थाखाय मुं सोलायनाय हाबाफारिया हादोरनि सुबुं माहारिखौ गोनो गोथो खालामदों। गुवाहाटी नोगोरमायाव बे बारनि दुर्गा फुजानि समाव मोनसे गोदान रेकर्ड जादों। बे बारनि दुर्गा फुजानि अष्टमी, नवमी आरो दशमी बे सानथामाव गुवाहाटी नोगोरमायाव गासै 22.5 कौटि रांनि जौ फाननो हादों। बे बाथ्राखौ एक्साइज बिफान एबा आबगारि बिफाना मिथिहोदों दि दुर्गा फुजानि समाव बेबादि जौ फाननो हानाया गुवाहाटी नोगोरमायाव रेकर्ड खालामनायजों लोगोसे सोरखारनि रिभेन्युखौबो बांहोदों। आथिखालाव मैदेर आरो मानसिफोरनि गेजेराव नांज्लायनाया बारानिफ्राय बारासिन जालांनो हमलांगासिनो। बे दावहायाव माब्लाबा मैदेर नङाब्ला मानसिफोरा थैनो गोनां जायो। बेबायदिनो थांनाय मंगलबार सानखालि मैदेर आरो मानसिफोरनि दावहायाव सासे बर' सुबुङा जिउ खहा जायो। बाक्सा जिल्लानि बरबरी पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय बाथाबारि हाग्रा मावखुलि सुबनखाता ओनसोलनि बिलपारायाव अरनबारिनिफ्राय मासे मैदेरा हरनि 7:30 रिंगासो समाव ओंखारबोनानै बिलपारा गामियाव हाबफैना उदखार खालामफैदोंमोन। बेखौनो गामिनि रायजोफोरजों लोगोसे प्रदीप बर' होननाय सासे सुबुङाबो मैदेरखौ होनो थांदोंमोन, नाथाय दुखुनांथावना बाथ्रा दि मैदेरा उल्था फारसे होसोबोनानैसो प्रदीप बर'खौ गाग्लोबनानै जायगायावनो जिउ फोजोबलाङो। बे जाथायखौ खौरां मोननानै हाग्रा बिफाननि सोद्रोमाफोरजों लोगोसे बागानपारा आउटपस्टनि पुलिसफोरा जाथायसालियाव थांनानै गोथै सोलेरखौ थानासिम लानानै थाङो। फोरमायनाय बादिब्ला थांनाय 3 दाननिफ्राय दिनैसिम बाक्सा जिल्लानि सा भारत भुटान सिमा ओनसोलाव अरनबारिनि मैदेरजों गाग्लोबजानानै 4 सुबुंफोरा अबथिरायै जिउ गोमानो गोनां जाबोदों। बिनि अनगायैबो मैया सोरांसि समाव कक्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कसुगाव हाग्रा खोन्दोनि भर्तगाव गामियाव हाग्रानि मैदेरा फैनानै जितु बर्मननि न' बां सिफायनायजों लोगोसे माइ माइरं संख्रि जालांनानै सिलिंखार खालामलांदों होननानै फोरमायदों। आसाम सोरखारा रायजोनि सोरखारि मावथिफोरनि थाखाय दिवालीनि सिगां गिदिर बान्था होनो थांगासिनो दं। साननैसो सिगां मिरु सोरखारा मिरु सोरखारनि सिङाव साख्रि मावबाय थानाय एबा खामानि मावनाय मावथिफोरनो मिरुनिफ्राय पेन्सन मोननाय सुबुंफोरनि DA एबा DARखौ 4% बारायनानै होनाय जादोंमोन। 4% DA एबा DARखौ बारायना होनाय लोगो लोगोनो बिथांमोननि दानारि मोननाय बेथन एबा पेन्सनफोरा बारा जाबाय। थिग बेबायदियैनो आसामनि गिबि मन्थ्रि ड हिमन्त बिश्व शर्मायाबो आसाम रायजोनि सोरखारि साख्रि मावग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां फोसावनानै होदों। दानिया रायजोनि सिङाव सोरखारि साख्रि मावग्रा मावथिफोराबो मिरु सोरखारनि बादि 4% बारा DAखौ मोननो हासिगोन आरो बे 4% बांसिन DAखौ फैगौ दाननि गेजेरावनो केबिनेटआव गनायथि लानानै फोसावना होनाय जासिगोन होननानै गिबि मन्थ्रि ड हिमन्त बिश्व शर्माया फोरमायो। मख'नो गोनांदि दासान्दि आसाम रायजोनि सोरखारि साख्रि मावग्रा सुबुंफोरा DAखौ 42% मोनो, नाथाय 4% बारायनानै होयोब्ला 46% जागोन, अब्ला दानारि बेथना बांगोन। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। एसेनोसै, गोजोन्थों।